सेकेन्ड डिभिजनाव पास खालामदोंमोन पुरनदंला हाइ स्कुलनिफ्राय पास खालामदो ओमफ्राय सेकेन्ड इयार फाइनालखौ फार्स्ट डिभिजन उथ्रिनानै 53% लादों ओमफ्राय रिजाल्टखौ सोर नायगोन नोंसोरनिखौ जोंनि रिजाल्टखौ आदा नायदो साथामनिखौबो नायदो सोरनिखौ फार्स्ट नायगोरनाय कान्टानिखौ नायदों ओमफ्राय गोसोखौ माबायदि मोनदों रिजाल्टआ फार्स्ट डिभिजन फैयोब्ला गोजोननाय नांदो ओमफ्राय मा दा इयुन सिमां मा दं दायो आं पुलिस जानो लुबैयो लोमजाबा नोंसोर माबायदि साथामबो लोमजायो नामा उन्दैयाव लोमजायोमोन एखम ओमफ्राय दायो एसेबां लोमजाया खुलुमबाय आंनि मुङा थरायना कान्ता बसुमतारी आं गुदि फरायसालिखौ इयाव फरायदों ओमफ्राय पुरनदंला हाइ स्कुलाव फरायदों ओमफ्राय मेट्रिकखौ मानानै पास जानानै भेरगाव हायार सेकेन्डारियाव फरायदों मेट्रिकखौ सेकेन्ड डिभिजनाव 59% ओमफ्राय औ साथामबो सेकेन्डआव औ साथामबो माबायाव दा 67 औ आं मास्टार जानो लुबैयो औ दा सोलोंथाइ लानायाव नोंसोरो जेंनाफोर जादोंमोन नामा माबाफोर प्रब्लेमफोर मोन्दोंमोन नामा नोंसोरो जोंनियाव फरायनायाव जेबो प्रब्लेम होआखै आइमुआ थाखा फैसानि आंखाल जायो थेवबो फरायनायनियाव होयो आरो आइया जा न'आव दा जों साथाम आदा आबै आइ दोङो खुलुमबाय आंनि मुङा ललिता बसुमतारी आङो एलपि गुदि फरायसालिखौ सानजा बुबाब्रिखाट गुदि फरायसालियाव फरायदोंमोन ओमफ्राय एमएखौ एम ए स्कुलखौ पुरनदंला स्कुलाव फरायदोंमोन औ हाइ स्कुलाव बेयावनो बेनिफ्राय मेट्रिक आनजादखौ उथ्रिनानै भेरगाव हायार सेकेन्डारि कलेजाव फरायदोंमोन आं ओमफ्राय दिनै रिजाल्टखौ फोसावनायाव सेथि मासियाव मोनदो जौखोन्दोआ 61 गोजोननाय मोनदों मोननानै ओमफ्राय न'निफ्राय जिहेतु नोंसोर गुदि फरायसालि फरायबाय माजों थांलाय फैलाय खालामो नोंसोर साथामबो बेबो नङाबा सोर बांसिन गिदिरा सोर बेनिफ्राय सेकेन्डआव बेनिफ्राय दायो हायार सेकेन्डारिखौ जेनेबा नैबे देग्लाय दानि रिजाल्टखौ जेनेबा नोंसोर मोनबाय नङा होमबा ना भेरगाव जौसिन फरायसालिनिफ्राय दा बेनिफ्राय दायो बहा फरायगोन होनना सानो नोंनियालाय नोंबो भेरगावनो फरायगोन साथामबो ओमफ्राय आयदाफ्रा मा मामोन नोंसोरनिया हमना ला दायो एमएल इंलिसआथ' थाखाबाय बिनि बागै साबजेक्टआ मा दङ पलिटिकेल इडुकेसन जिअग्राफि ओमफ्राय एडभान्स एमएल साथामबो बे जिअग्राफि गोजा एडभान्सआबो दा बहा माने मेजर लानो सानदों नामा मेजर लागोन लाबाथाय एडभान्स एमएल लागोन एडभान्स बड' लागोन आरो ना ओमफ्राय गोरा मोनदों जिअग्राफिखौ गोरा मोनदों ना माबायदि फरायनायनि फरायनाया बेसिखौबो फरायामोन 10 थाखायाव फरायोमोन ना साइकेलाव गंसेयावनो थाङो ना साइकेला गंथाम आलादा दा बेफोरथ' माब्लाबा गाज्रि जायो फाहामबोलाय थाखा फैसानि आंखाल जायो नङा होमबा ना सोर होयोमोन बेखौलाय माने आबैया रड थिखांनानै होयोमोन आंनि मुङा मुस्रि दिम्बुसा बसुमतारी दिनै आङो बिनानाव साथामनि रिजाल्टखौ मोननानै गोजोननाय मोन्दों आरो बिसोरनि मोजांखौनो आं हास्थायो इयुनाव मोजां लाइफ दानो हाथों बेखौ आं हास्थायो खरसानि खेथ्रआव जेनेबा एसे खस्थ' जायो जानायालाय एसेबां खस्थ'बो नंद्राया जेनेबा आबैमोनानो रुवाथि जानानै होदोंमोन आंनोबो होदो दा बिनानाव साथामनोबो एखमनो होदोंमोन दा एखमनो सोलिलांदो आरो मोजाङै सिमां होनना बुङोब्ला इसोरनि जि लाइफ इयो मोजां जाथों बेनो आरो आंनि सिमाङा बिदा जानानै आं बिसोरनि जि लाइफनि जि आवगायलांनाय बेयाव आङो हाजासे नाजागोन आरो मदद होगोन आङो जेनेबा गोसो सिङाव दोङोमोन नाथाय होमबाबो आं बुंना लायाखै आरो खिन्थु होमबाबो माने पास जागोनखौ
सानदों माने फार्स्ट डिभिजनखौ थांगोन होनना सानदोंमोन आरो गोसोआव होमबाबो बुंना लायाखै आरो मानसि लोगोफोरनि सिगाङाव गोसो सिङाव सानना लादोंमोन आरो